सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 13 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि नों उन्दुनाय सुदेम हराव एस.के. ब्रह्मनि दफानै लिमारिक गुवाहाटीनि बेलतलानि पवित्र ब्रह्मनि मुलाम्फा गलाघाटनि बिरसिं नार्जारिनि जिउमाया सोंदों उदालगुरिनि पबिथा ब्रह्मनि बर' हारि गहपुरनि मनिका गयारिनि खन्थाइनि मुङाव सनितपुरनि प्रदीप रामसियारिनि फुंबिलि सोरांनि अखोराङाव नों आंनि बाक्सानि रैदोम बर'नि मावफु दिखा दं आरो बाक्सानि सबिराम बर'नि खोमसि सानस्रिया मोन्दांथिनि थार खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथि बायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।